खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया बर'नि सोमावसारनायनि जांख्रिथायारि देंखोगिरि जोहोलाव दैथुन खुंगुर बसुमतारीनि दिनै थैनाय सानखौ गाहामै खुंफुंदों। धेमाजि जिल्ला एबसु गेजेर जनाय दख'रा एबसु आरो आइजो अनसाय आफादनि बोसोरसालिया जथुम्माया नैथि सानाव मिरु एबसुनि बुंथिगिरि जरब उजिरा बुंदों बनसुआ सोमावसारनायनि मुङाव गुबुनखौ सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। राजखान्थिखौ लोब्बा लानानै राजखान्थिनि मुलाम्फाखौ नोजोर बोनानै एबसुखौ सोंखारिनाय बबेबा मोनसे सरकारखौ सोंखारिनाय बबेबा मोनसे आफाद दल संगठन डिफेन्स बर'खौ रायनाय बेखौ खालामाबालास्लायनो जों खावलायगोन जे बिथांमोना बर' हारिनि आदर्शखौ सानस्रिखौ बिथांमोना सानमारनानै खामानि मावदोंब्ला बिथांमोना गमामा सोरखौबा सोंखारियाबालास्लायनो एबसुखौ मुं खारियाबालास्लायनो जाथिनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांबाय था। तामुलपुर जिल्लानि कमारि खाथायाव हानि सिमाखौ लानानै दावराव दावसि थासारिया नुजाथिदों। बाक्सा जिल्लानि आबादारिफोरा माइ बायैयाव जिंगाजों खाफाल हमनांदों। মানে এতিয়া আমার খরচ খাওয়ার কারণে 2-1 মান আনো কিন্তু সেই ধান আমার মানে বন্ধ করে দিলে কেনেকে হব আমি তো সেইটো ধান বিক্রি করিহে মানে খরচ খাব। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायाव थानाय निज्लागुरि निजिरा इक' टुरिजम आरो पिकनिक स्पट बेखेवबाय। मैदेरनि उदखारजों नाग्रिजुलियाव गंथाम नखरा सिलिंखार आरो गोबां धोन सम्पतिफोरा खहा। क'क्राझार केपस्टन इंलिश स्कुल जर्डानपुरनि फोरोंगिरि फरायसा आरो दिथागिरिफोरा फ्री क्रिसमास फालिदों। BKWSनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि रमिय' पि नार्जारिया बुंदों बर'फोरनि हारिमु आबाद फोथारखौ गोजोर लाखिनांगौ। बाक्सा जिल्लानि फरायसालियाव सासे फोरोंगिरि इरिना देवानखौ आइ लाभ इउ बुंनायनि दायाव होखारदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।